Hello friends, bye Bodo info official YouTube channel da gobang video dongmon बैसागु जागासिनोमोन बिनि थाखायनो थाथ'दोंमोन आपडेट होथ'वाखैमोन दा फाइनाली नोंथांमोननि जि कनस्टेबल आरपीएफ आव साख्रि फैदों बेखौथ' मिथिखाबाय स' बेयाव 4208 हिन्जावफोर हौवाफोर जिडिआव खालामनो हागोन लास्ट डेटआ 14 मे बेनिफ्राय एसआइ आबो लास्ट डेटआ सेम एन्ड एसआइ खालामबा डिग्री पास खालामनांगोन आरो जायफ्रा डिग्री पास एचएस पास 10 पास गासैबो जिडिआव नोंथांमोना हागोन माने मिनिमाम 10 पास जाबानो जिडिआव हागोन स' बिनि सेलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन जों दानिया ए टु जेड नायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव कमेन्ट्सखौ खालामनो हागोन अके देन गोबाव खालामा जों डाइरेक्ट थांसै अफिसियेल वेबसाइटआव दा जों फैबाय अफिसियेल साइटआव आरो बेयाव दं लिंकआ डिस्क्रिप्शनाव चेक खालाम दा मोननै लेटेस्ट आपडेटआ बेनो जे नोंथांमोननि लास्ट डेटआ सेम दङ नोंथांमोननि 14 मेसिम दङ एसएन जा एबा जिडिआनो जा दा जायफ्रा एसआइ खालामसादों डिग्री पास जाबानो हागोन गासिबो क्राइटेरिया सेम देन जों नायनोसै जिडिखौ मानोना मेक्सिमाम जिडिआव एप्लाइ खालामगोन आरो नोंथांमोना मेक्सिमाम गोरोबगोन फरायनाया स' बेखायनो अफिसियेल नटिसआ बेनो लास्ट डेटआ मिथिखाबाय 14 मेसिम थागोन पेमेन्ट दानांगोन 250 नोंथांमोना अके एन्ड बेनिफ्राय 250 नोंथांमोना जेब्ला एग्जाम होयो अब्लाथाय नोंथांमोननि एकाउन्टआव रिफान्ड जागोन बेखायनो गाव गावनि टीमजोंहाय एकाउन्टजों पेमेन्टखौ दानबानो जाबाय अनलाइन हिसाबै बेनिफ्राय बैसोआ नोंथांमोना बेयाव डेट मोनदों 1 जुलाइखौ लानानै नोंथांमोननिया 18 निफ्राय 28 नाथाय जोंनि एसटिआ एसे बारा 33 इयार्ससिम बे पोस्टआव इलिजिबल जागोन जायफ्रा आसाम पुलिस एसएससि जिडिआव हाला बे पोस्टआव आरपीएफ नोंथांमोना कनस्टेबलाव एप्लाइ खालामनो हायो अके बेनो जाबाय 10 पास खालामनो हागोन पोस्टआ बेबायदि दङ नोंथांमोना 4000 नि बारा मोनदों आरो बेयाव 10 पास जाबानो मिनिमाम 21700 निफ्राय जागायगोन नोंथांमोननि सेलारिया नाथाय बारायलांबाय थाखायो जोबोर मोजां पेकेज दङ आरपीएफआव नोंथांमोना मिथिखागौ आरो जोबोर मोजां साख्रि आरो बेयाव माबायदि जागोन होनोबा फार्स्टआव नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन अके आरो बे एग्जामा गुवाहाटीआव जागोन दा फैबाय बैसोनि सायाव बैसोआ खायसे उन्दै गिदिर थायो बेखायनो आपार आरो लवार लादों बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेयाव होनायजों गोरोबबानो जाबाय नोंथांमोना बे समनि गेजेराव दङबा माने एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन आरो अके एन्ड बेनिफ्राय एग्जाम फिसआ 250 आनो बाट बेखौथ' खिथाखाबाय जेब्ला एग्जाम होयो नोंथांमोना रिफान्ड जाफिनगोन माने मोनफिननाय जागोन एन्ड बेनिफ्राय फैबाय दानिया नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन स' नोंथांमोना फार्स्टआव मिथिखागौ जे अनलाइन एग्जाम जागोन बेखायनो 10 पास लेभेलनि कुइसनखौ दाननाय जागोन होनना बुंदों अके सिबिटि एग्जाम होनांगोन एसएससि बायदि सेम जागोन स' बेयाव मोनदों एन्ड बेनिफ्राय एग्जामनि टाइमिंआ जाबाय 90 मिनिट्स एबा 1.5 घन्टा बेनिफ्राय कुइसना 120 फैगोन आरो मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन आरो मोनथाम रं जाबाथाय -1 थांगोन एबा 1/3 होनाय जादों बेखायनो हाइखौ नोंथांमोना होनाङा नङाब्ला माइनास पइन्ट थागोन स' बेनिफ्राय क्वालिफाइड मिनिमाम पार्सेन्ट बेयाव लानाय जादों 120 निफ्राय 30% एसटिआ नोंथांमोना मोननाय जाथारनांगोन अब्ला जोङो एग्जामाव नोंथांमोना मोननांगोन 40 मार्क्स मोननाय जाथारनांगोन 40 नाम्बार मोनबासो मिनिमाम क्वालिफाइडखौ लादों अके बे जाबाय काट अफ लेभेलाव नाथाय गोजौ थांखायो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ नोंथांमोननि साबजेक्टआ फार्स्टआव मेथ्स दङ मेथ्सआव 35 नाम्बार दङ बेयाव माखासे होनाय दङ सिलेबासखौ नायबानो जाबाय एन्ड जिआइ आरो लोगोसे रिजनिं दङ बेयाव 35 नाम्बारनि दङ बेयावबो नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना जेनेरेल एवारनेस एबा जिकेआव 50 नाम्बारनि दङ बेयाव मेक्सिमाम दङ बेखौ नोंथांमोना जिअग्राफि कालचार इकनमिक्सनि थाबाय बेनिफ्राय इन्डियान पलिटि थाबाय बेयाव सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना स्क्रिनशट खालाम एन्ड एग्जाम जोबा फिजिकेल टेस्ट दङ नोंथांमोना 1600 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा 5 मिनिट 45 सेकेन्डआव नाथाय हिन्जावफ्रा 800 मिटार्सखौहाय 3 मिनिट 40 सेकेन्डआव हौवाफ्रा लं जाम्पखौ बारनांगोन 14 फिट हिन्जावफ्रा 9 फिट आरो हाइ जाम्पआ 4 फिट हौवाफोरा हिन्जावफ्रा 3 फिट दा जोंनि बर'फोरनि हाइटआ गोजौआ 160 हौवाफोरा हिन्जावफ्रा 152 बेनिफ्राय नोंथांमोना एसएसखौ नायोबा नोंथांमोना मोनदों जे 76.2 जानांगोन आरो बेखौ नोंथांमोना नायदो हौवाफोरा बेनिफ्राय एक्सप्लेन खालामबा 81.2 जाहैनांगोन अके बाट नोंथांमोना बेखौ मिथिखागौ स' बेनिफ्राय नोंथांमोना नायदो बेनिफ्राय लं जाम्पआव खननै चान्सखौ मोनगोन आसाम पुलिसनि बायदि खनथाम नङा जास्ट खननैल' नोंथांमोना बेयाव मोननाय जागोन आरो जेब्ला फिजिकेल टेस्टआव थांगोन अब्लाथाय गासैबो डकुमेन्ट्सखौ लांजोबनांगोन 10 पासनिफ्रायनो बेखायनो लांनो दाबाव बेनिफ्राय बेयाव बुंदों 10 पासनि मार्कशिट बेनिफ्राय सार्टिफिकेट बेनिफ्राय नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन डमिसाइला नांथारगोन बेनिफ्राय गांनै फट'कपिस नोंथांमोना लांफानांगोन सेल्फ टेस्ट होनानै फट'ग्राफावहाय बेखौ बुंदों स' बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट एसएससिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा एसएससिनिफ्राय माने बैसो गोरोबासै अब्ला नैबे आरपीएफ जिडि कनस्टेबलाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन नोंथांमोना थाबैनो मोननो हागोन बड' इनफो इउटुब चेनेलाव